खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आ सरासनस्रा सुबुंनि थाखाय सप्तायाव साननै बन्द थागोन प्रमद बर'आ सिलिगुरियाव बड'फानि मुसुखा बेखेवदों बिटिसिआव माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्ड दानो थाखाय नेमसुआ दाबि खालामदों हामा शर्ट भिडिअखौ लन्च खालामबाय क'क्राझाराव आयेन बेरेखा हाथियार बुरखांदों बिजेपिनि गोरोबथाया एजिपिजोंसो मन्ट'जों नङा बुंदों रन्जित दास कार्बि आंलंआव हानजायारि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा इन्डियान सुपार लिग आइएसएलआव मुम्बाइ सिटी एफसी आरो गवा एफसीनि गेजेराव जानाय मैयानि गेलेनाया ड्र' जादों पान्जाबनि फावखुंगुर दीप सिधुखौ दिल्ली पुलिसआ खाबाय दानिया आबुं रादाब बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव सरासनस्रा दावबायारिफोर हाबहैनायनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावदों सेक्रेटारियेट मावख'आव दावबायारिफोर हाबनायनि सायाव बे गोदान नेमखान्थिखौ इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथायारि बिटिसि सोरखारा काउन्सिल जथुमाव लादों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सागान होनानै मैया फोसावनाय अफिसियेलि नटिफिकेशननि बादियै दानिफ्राय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव दावबायारिफोरा सानफ्रोमबो हाबनो हानाय नंला सप्तानि साननै मंगलबार आरो शुक्रबार खालि सरासनस्रा सुबुं आरो दावबायारिफोरा बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव हाबनो हानाय नंला मंगलबार आरो शुक्रबार खालि सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय एन्ट्रि पास जानाय नङा मख'नो गोनांदि बिटिसिआव जौगाखांआरि खामानि मावनाय साबसिन खाबु जानायनि थाखाय बिटिसि खुंथाया बे बिथांखिखौ लादों होननानै मिथिनो हादों बबेखानि 4 फेब्रुआरि खालि जालांनाय काउन्सिलनि जथुमाव बे थांखिखौ लादों होननानै अफिसियेलि नटिफिकेशन मख'दों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै सोनाब बेंगलनि सिलिगुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों सिलिगुरियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मोखाङाव गोदानै बानायनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दिनै बेखेवबाय सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै फुङावनो सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि लांगोनायाव बानायनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार माला गानहोनानै धुप धुना आलारि बाथि सावना बेखेवनानै होयो मख'नो गोनांदि सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दिनै बड'फानि मुसुखा बेखेवनायनि मोननैसो सावगारिखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेलि फेसबुक पेजआव शेयार खालामनानै फोरमायदों बिटिसिआवबो माइनरिटि हारिनि थाखाय डेभेलपमेन्ट बर्ड दानानै होनो दाबि खालामदों नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै नेमसुआ क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'नि साखाथियावनो थानाय गथ'सा पार्कआव नेमसुआ दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो नेमसुआ बिटिसिआव माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्ड दानानै होनो थाखाय जथायारि बिटिसि खुंथायखौ दाबि खालामदों मख'नो गोनांदि बिटिसि खुंथाया बिटिसि ओनसोलाव माइनरिटि हारिनि जौगालु बिथांखिफोर मावफुंनायनि थाखाय नमिनेटेड एमसिएलए थिसनना होआखै होननानैबो अजद होदों नेमसुआ बबेखानि नेमसुनि आफादगिरि बदरुद्दिन इस्लामआ सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिटिसि ओनसोलाव हारि धोरोम बोरोन सायख'वाजासे माइनरिटि हारिनि सुबुंफोरनोबो सोरखारा हा हुनि पाट्टा होनांगौ बेजों लोगोसेनो बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय माइनरिटि माहारिनि सुबुंफोरखौबो जेबो जाहोन गैयालासेनो होखारनो मोना होननानै मिरु सोरखार रायजो सोरखार आरो बिटिसि सोरखारनाव दाबि दैखांदों आइजोफोरनि सायाव उदखार आरो जिनाहारि बायदि इनाय जानायनि हेंथायै हेरल्डनि लिरनाय स्ट'रि एबा सल' बिथानि सायाव रायदाव आरो फुलुंनि मिउजिक होनाय आरो पेटारसननि डाइरेक्सन खालामनायाव दिहुनजानाय हामा शर्ट भिडिअखौ मैया समबारखालि चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बानजायनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जायो बेवहाय नुजाफैनायनि थांखिया जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय शर्ट फिल्म मोनसे फिल्म दिनै रिलिज जानायनि प्रग्राम लानानै लिंहरनायखाय नुजाफैनाय जादों हिरल फंबाया बे हामा मुंनि शर्ट भिडिअखौ आंखौ बिथोन होनो थिननायलाय आं बेखौ बिथोन बायदि खामानिखौ मावलांबाय आसा खालामो आं दा जेबायदि सिटुएसन सोलिगासिनो दं बेखौ लानानै मोनसे हामा शर्ट भिडिअ
लिरदों बे भिडिअखौ आंनो प्रडिउस खालामदों आसा खालामो आं बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै बे हामा फिल्मावहाय आङो फावखुंग्रि हिसाबै बाहागो लानो हानानै जोबोद मोजां मोनदों आरो बे हामा फिल्मावहाय जेन' आंखौहाय एक्टिं खालामनो थाखाय सायख'दों दादा पेटारसनमोन आरो हिरल जाय स्क्रिप्ट राइटार थ' बिनि थाखाय थेंक इउ स' माचबो बुंनो सानो आं बिसोरखौ मानोना जेखिनि बे स्ट'रिनि थाखाय जे आंखौ सायख'नानै सावथुनाथ' मोजाङैनोमोन शर्ट फिल्मथ' बेयाव दा मेसेज होनो नागिरनाया जे स्क्रिप्टआव दं बे माखासे आयेनखौ लानानै बिसोरो रिप्रेजेन्ट खालामदों नायनायाथ' नायखांबाय बहुद मोजाङानो जादों बिनि थाखायनो बयखौबो नायगोनखौबो आसा थाबाय बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ बेयाव फोजोबबाय चिरां जिल्ला बड' आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि आरो नेहाथारि मिजिं नार्जारि आरो धनन्जय मुसाहारिमोना मैया हामा शर्ट भिडिअखौ बेखेवनानै होयो बबेखानि गुबुन शर्ट सावथुनफोरखौ इउटिउबाव नायग्रा आरो अनसायग्राफोरा जेरै आजावनानै लादों बेबादिनो हामाखौबो अनसायगोन होननानै हामा शर्ट भिडिअ दिहुनगिरिफोरा मिजिंथिदों। क'क्राझार जिल्लायाव आरोबाव आयेन बेरेखा हाथियार मोनदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थाना बेन्दोंआव थानाय बेलगुरि ओनसोलनि गुदु हाग्रायाव बोखांनो हादों आयेन बेरेखा हाथियार। क'क्राझार पुलिस बिफाना हाथियारखौ हा सिङाव फबना दोननाय थासारियाव बुरखांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै क'क्राझारनि एडिशनेल एसपि मुकुट राभा आरो डिएसपि पुनमजित आरो सेरफांगुरि थानानि असि सोमदोन हाज'वारिमोननि दैदेननायाव थांनाय हराव सिग्रोमनानै आयेन बेरेखा हाथियारखौ बुरखांनो हादों। बबेखानि थांनाय हरनि बे अपारेशनाव बेलगुरि हाग्रा ओनसोलनिफ्राय गंसे AK-56 राइफल आरो गंसे मेगजिन गंसे 7.65 mm पिस्तल आरो AK सिरिजनि थर 29 गोगो गुलिफोरखौ बुरखांनो हायो होननानै पुलिस सुलुङाव फोरमायथिदों। बिजेपिनि गोरोबथाया एजिपिजोंसो आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तजों नङा। बे बाथ्राखौ बुंदों आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ। मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तनि बरमपुर बियाबाव थानाय महा मृत्युन्जय मन्दिराव गिबि खेबनि थाखाय दावबायहैयो आरो बे समावनो बिजेपिआ एजिपिजोंसो गोरोबथा खालामदों प्रफुल्ल कुमार महन्तजों नङा होननानै बानबुंथि होदों। बबेखानि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसनि दैदेननायाव एडिएफजों लोगोसे गुबुन गुबुन मोनद' राजखान्थि दोलोफोरनि ग्रेन्ड एलायन्सखौ एबा गोरोबथाखौ आपार आसामाव रायजो राजाफोरा मुगैनाय नोजोरैसो नायदों होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामदों रन्जित कुमार दासआ। कार्बि आंलं जिल्लानि कारासिबे गामियाव हानजायारि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया ओनसोलनाङै बयखौबो समखिखांहोदों। मोनथिनाय जायोदि कार्बि आंलं जिल्लानि बाकालिया पुलिस थानानि सिङाव थानाय कारासिबे गामियाव हानजायारि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। मख'नो गोनांदि बाकालिया पुलिस थानानि सिङाव थानाय बारेलांबे गामिनि थागिबि 40 बोसोर बैसोनि मनसिं रंपिखौ गामिनि फुटबल गेलेग्रा गलपस्टआवनो गोरायै खाथाबनानै बुदों आरो बुयै बुयै मनसिं रंपिनि जिउ फोजोबदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गामिनि गोबांसा मानसिफोरा मनसिं रंपिखौ सासे आइजोजों सिङारि सोमोन्दो थानायखौ सन्देह खालामदोंमोन। जाहोनाव मनसिं रंपिखौ गलपस्टआवनो खाथाबनानै बुयै बुयै बुथारनाय जाथाया जानो मोन्दों होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बाकालिया पुलिस बिफाना जाथायनि सायाव खौरां मोननानै जाथायसालिसिम सौहैयो आरो जाथायनि सायाव आखाइ गोनां सा-8 सुबुंफोरखौ पुलिस बिफाना खायो। मोनथिनाय बादिब्ला पुलिस बिफानजों खाजानाय सा-8 जननि मुंफोरा फारियै सामप्रित एरन, काहाबामन टकबी, शिवा रंहां, वाइसं क्रामसा, जिब यंही, हुकुमसिं रंहां, रुस्तम रंफार आरो धनीराम रंफार। मनसिं रंपिनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो मनसिं रंपिनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दिपु मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलआव मैया मुम्बाइ सिटी एफसी आरो ग'वा एफसीनि गेजेराव जानाय गेलेनाया जोबनानै थांबाय। मोनथिनाय बादिब्ला मुम्बाइ सिटी एफसीआ ग'वा एफसीखौ गल 3 बल सोनो हादोंमोन आरो ग'वा एफसीआबो मुम्बाइ सिटी एफसीखौ गल 3 बल सोनो हादोंमोन। जाहोनाव बै मोननै हानजानि गेलेनाया ड्र' जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनथिनाय जायोदि मुम्बाइ सिटी एफसीनि हेंथायै ईशान पन्डिताया गोख्रों नाजासोमदोंमोनब्लाबो मैयानि गेलेनाया ड्र' जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग आइएसएलआव दिनै बेंगालुरु एफसी आरो एटिके महन बागान एफसीनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बिसोरनि गेलेनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। फावखुंगुर दीप सिधुखौ पुलिस बिफाना खाबाय। मोनथिनाय जायोदि गोबांथार हिंसायारि जाथायनि सायाव दीप सिधुखौ दिल्ली पुलिसआ एफआइआर होनाय जादोंमोन आरो
फोसावखानायबो जादोंमोन दि पान्जाबी फावखुंगुर दीप सिधुखौ जाय हमनानै होनो हागोन बिनोनो 1 लाख रां बान्था होनायबो जागोन। मोनथिनाय बादिब्ला दीप सिधुआ गोबां सान थाखुमानानै दङमोन, जाहोनाव दीप सिधुखौ नागिरनाय खामानियाबो सोलिगासिनो दङमोन। मख'नो गोनांदि 22 जानुवारि सुबुंखान्थि सानखालि आबादारिफोरा दिल्लीनि दाब दाब जायगाफोराव ट्रेक्टर पेरेडजों लोगोसे गोबांथार हिंसायारि जाथाय सोमजिहोदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दिल्लीयाव जानाय बै हिंसायारि जाथायखौ लानानैनो पान्जाबी फावखुंगुर दीप सिधुनि सायाव जाबसिननानै FIR होनाय जादोंमोन आरो बिथांखौनो दिल्ली पुलिस बिफाना खानो हाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।